दिनै जुन दाननि 5 खालार दिनै जोङो थाखो जिनि जेनाखि सानखान्थि आयदा बे आयदाखौ रायलायनो लानायनि सिगांग्रो आं नोंसोरनो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि हरग्रोबाय आरो जों दिनैहाय थाखो जिनि जि सानखान्थि आयदा बेयाव खोन्दो 3 बे खोन्दो 3नि मोननै सोलायस्लु थानाय हांखोआरि समानथाय जरा बेनि सोमोन्दै जों रायलायगोन पेयार अफ लिनियार इक्वेशंस इन 2 वेरिएबल्स बेनि सोमोन्दै रायलायगोन अनजालु फरायसाफोर आरो जोंनि बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि गेजेरजों सानखान्थि आरो गुबुन गुबुन आयदा फोरोंनाय आरो सोलोंनाय जेनेखि लकडाउननि समाव जागासिनो दं बे खाबुआव जों फरायसाफोरजों लोगोसे गाहाम नोजोरबोआरि बिथांमोननिसिम आङो दिनै सानखान्थि आयदाखौ रायलायलानायनि सिगां जुननि 5 खालार बे खालारखौ मा सान हिसाबै बुहुमाव फालिनाय जायो सुंद'यै आङो गोनांथि बायदियै बुंफोरनो लादों 5 जुन 5 खालार बे 5 खालारखौ वर्ल्ड इनभाइरनमेन्टेल डे बुहुमनां आबहावा सान हिसाबै फालिनाय जायो बे बुहुमनां आबहावा सानखौ फालिनायनि गोनांथिया बेनो जे जों दिनै बयबो साननो हानाय सांग्रां सुबुं बिथांमोना बुंबाय थानाय खोनायो बुङो जे दिनै बुहुमा अलखदाव दं ग्लबेल वार्मिं बुहुमनां दुंखांनाय जेनेखि बाथ्रा बुंबाय थादों दिनै जोंनि बुहुमनि जेनेखि थामोनथा आबहावानि बे अलखदाव फैगासिनो दं बेनिखायनो बुहुमनां आबहावा सान फालिनाय बे सानखौ थिखानानै जोङो बे सानाव जाहाथे बुहुमनि बेनोखि समान गाहाम थासारि बेखौ लाबोनो थाखाय बिफां लाइफां गायनायनि जेनेखि खामानि गोनांथि बायदि बेखौ दिनै मावफुंनाय जादों सोरखारनि बिथोन दिनै भारतल' नङा गासै बुहुमावनो बे जायनिखाय जों बेखौ बुहुमनां आबहावा सान होननानै फालिदों बे सानखौ बयबो जेरावबो फालिगोन बुहुमनि गासैबो जायगायाव फालिगोन जोंनि भारत हादरनि सुप्रिम कर्टआबो बिनि थाखायनो फरायनां आरो सोलोंनां आदबनि सिलेबासनि एकदम गाहायथार गुदि फरायसालिनिफ्राय डिग्री इउनिभार्सिटि लेभेलहालागै गासिबो खोन्दोआवनो बे इनभाइरनमेन्ट आबहावा आयदाखौ सोफानानै होनानै सांग्रांथिखौ होदों बेनिखायनो अनजालु फरायसाफोर नोंसोरबो दिनैनि दिनाव गाव गावनि न'नि बारियाव बहाबा खनायाव फिथाइ थायग्रा माबाफोर बिफां थाइजौ खान्थाल सुमफ्राम सफारि बेफोरखौ गाय बेखौ आङो खावलायबाय आंबो दहायसो 8:30 फांथाम फिथाइ थायग्रा बिफां गायनानै फैदों बेनिखायनो आङो नोंथांमोन बयखौ फरायसाफोरजों लोगोसे बे खामानिखौ बिफां गायनाय सेप्लिं बे खामानिखौ दिनै अननानै माव होननानै आङो खावलायदों गोलावै बुंलिया जों बयबो एसे मिथिखागौ आरो आं आंनि नंगुबै आयदायाव थांनि सानखान्थि आयदानि जोंनि थाखो जिनि खोन्दो 3 मोननै सोलायस्लु थानाय हांखोआरि समानथाय जरानि सोमोन्दै जों दिनै रायलायगोन अनजालु फरायसाफोर बेनिखायनो नोंसोरनि नोंनि खथानि टेबोलाव सानखान्थि बिजाबखौ बहननानै लादो आरो सोलोंनायनि थाखाय रेडि जागोन जों दानिया रायलायनि जोङो मोननै सोलायस्लुनि समानथाय जेरै समानथाय होननानै बुङोबा जोङो राशिफोरनि दाजाबगासैनिफ्राय आगदा आरो आगसि फारनैजों गोरोबनाय समानमान जों समानथाय होननानै बुङो दा मोननै सोलायस्लु गोनां समानथाय होननानै बुंनायाव जोङो नैबेखौ साननानै लानांगोन मोनदांहरनांगोन x + y जों जास्ट रायलायनायाव इजिकेल टु 0 होननानै लादों दा सोलायस्लुआ जोंना x आरो y आ जोंनि मोननै सोलायस्लु जायखौ जों रोखायै बे x नि माना मा बेसेबां y नि माना बेसेबां जागोन मिथिनाय जाया
बेनिखायनो जरा समानथाय होननानै बुंदों जोंनि फरा बिजाबाव सानखान्थि बिजाबाव जोङो मोननानै दङ बेनिखायनो बिनि जरा समानथायनि जिनाखि फोरमायारि महर बे महरा जाहैबाय जरा समानथायनि फोरमायारि महर फोरमायारि महर बेयो जाहैबाय a1x plus b1y plus c1 is equal to 0 बे मोनसे आरो गुबुन a2x plus b2y plus c2 जरा होनना बुंदों अनजालु फरायसाफोर जोङो जरा समानथायनि फोरमायारि महरखौ जों बेखौ मोनो a1x plus b1y plus c1 is equal to 0 बे मोनसे आरो a2x plus by plus c2 is equal to 0 बे नै नं बेबायदि जोङो जोंनि थांखिया जरा समानथायाव जोंनि थांखिया जाहैबाय जोङो जायखौ भेरिएबल्स एबा सोलिग्रा होनना बुंदों x आरो y मोननैबो समानथायाव x आरो y दं सोलिग्राया बेनिनो c1 c2 खौ जों दिदोम होननानै बुङो दिदोम मोनसे मा होननानै बुङो गतिके जोंहा दा दिहुननांगौ मोननै समानथायनिफ्राय सोलिग्रा x आरो y नि मानखौ जोङो माबोरैहाय दिहुननो हायो दिहुननायनि राहा दा जों बेहाय जेराव जोङो जोंनि a1 b1 a2 b2 आरो मोनसे c1 c2 बिसोरो मा जाहैबाय नंगुबै थाफादेर अनजिमा होननानै बुङो बिसोरखौ सिनायनांगोन जों आरो मा जायो मा रादाय दं बेयाव जेब्लायबो a1 स्क्वायर प्लास b1 स्क्वायर इज नट इक्वल टु 0 बे लाथिख' जानो हाया आरो मायाबो लाथिख' जानो हाया a2 स्क्वायर प्लास b2 स्क्वायर बेबो लाथिख' जानो हाया अनजालु फरायसाफोर नायदो जोंनि जरा समानथायनि जों मिथिनांगोन a1 b1 आरो a2 b2 से नं समानथायनि नै नं बे से नं समानथायनिनो नैबे नै नं समानथायनि आरो बेयाव c1 c2 आ मोननैबो समानथायनि दा बिसोरो नंगुबै थाफादेर अनजिमा कोएफिशिएंट नाथाय रादाया मा a1 नि बर्ग आरो b1 नि बर्गनि दाजाब गासैया लाथिख'नि समान जानो हाया एबा नङा a2 स्क्वायर प्लस b2 स्क्वायर बिनि मानाबो लाथिख' जानो हाया गतिके जोङो जोंनियाव रायलायनाय बायदियै जोङो दा मा खालामनांगौ जोङो माखासे एग्जाम्पल जेरैहाय जों एग्जाम्पल मोननैसो एग्जाम्पल जों रायलायगोन जेरै बेनि बिदिन्थि बायदियै twice x plus thrice y is equal to minus 7 is equal to 0 थिग बेबायदिनो आरो 9x minus twice y plus 8 is equal to 0 जोंनि हांखोआरि जरा समानथायनि महर a1x plus b1y plus c1 is equal to 0
थिग बेबायदिनो 2 नं समानथाय a2x plus b2y plus c2 0 बे महराव जोङो मोनसे समानथायखौ twice x plus thrice y minus 7 equal 0 लाबाय आरो गुबुन मोनसेखौ 9x minus twice y plus 8 equal 0 लाबाय बिदिन्थि हिसाबै जों बेबायदि मोननो हायो बिदिनो गुबुन गुबुन जों बेबायदि जरा समानथाय जेराव मोननै सोलिग्रा दं जों मोननो हायो अनजालु फरायसाफोर बेनिखायनो जोङो बेफोरनो बे जरा समानथायनि रादायफ्रा मा जायो बे रादायफोरखौ जों रायलायनि बेहा रादाय दं जेराव जोङो मोनसे रादायखौ जों मोनबाय a1 square plus b1 square is not equal to 0 same to same बेबायदिनो a2 square plus b2 square आबो लाथिख'नि समान नङा a2 square plus b2 square is not equal to 0 दा बेबायदियै बे जरा समानथायफोरनि रादायफोर बे रादायफोरखौ जोङो मिथिनांगोन 1 आव दोंनै बो सावगारि सावगारिया गावजों गाव each other गावजों गाव मोनसे बिन्दोआव दानस'लायो माबा मोनसे रादायाव दानस'लायगोन नै नङा दोंनै बो सावगारिया गावजों गाव लिक जायो parallel each other माबा मोनसे रादायाव लिक जायो थामथिया बे दोंनै बो सावगारिया गावजों गाव गोरोब एबा जाबसिन लायो बेबायदि अनजालु फरायसाफोर जोंनि मोननै सोलायस्लु थानाय हांखोआरि समानथाय जराया माखासे रादायाव मा जायो जिहेतु समानथाया मोननै समानथायखौ जों जुदि सानफुंनानै x आरो y नि मान लायोब्ला मान लानानै जुदि जोङो बिसिनि बोसावगारि बोयोबा बे बोसावगारिफ्रा बे मोनथाम थासारियाव बे मोनथाम महराव मोननो हागौ जों आरो बेफोर गाव गावबागाव मोनफा थि मा दं रादाय दं बिनिनो माबा मोनसे रादायजों जोङो मा मोनगोन 1 नाम्बाराव दोंनैबो सावगारिया गावजों गाव मोनसे माबा मोनसे थि बिन्दोआव दानस'लायगोन बे रादायखौ जों दान्दिसे उनाव सावरायगासिनो दं 2 नाम्बाराव दोंनैबो सावगारिया गावजों गाव लिक जानो हागौ जिहेतु समानथाय मोननिफ्राय मोननाय बो सावगारिया दोंनै जागोन मोननै जागोन थामथियाव बे दोंनैबो सावगारिया नांगोरोब एबा जाबसिनलायनाय जानो हागौ जायखौ नांगोरोब होनना बुङो बेखौनो जों जाबसिननाय कनसाइडेन्ट गतिके अनजालु फरायसाफोर जोङो महरखौ होनि 1 नाम्बारनि थाखाय नायदो 1 नाम्बारनि सावगारिया बेबायदि जागोन जोङो दोंसे बोसावगारिखौ समानथाय नंसेनिखौ जुदि AB बोसावगारि लायोबा
आरो 2 नं समानथाइनिफ्राय मोननाय सावगारिखौ जुदि जोङो CD लायोब्ला जोङो हमनानै ला बे P बेयाव दानस'लायदों बेबायदि महरनि जागोन बेबायदि महरनि जागोन अर्थात दोंनै समानथाइ मोननैनि दोंनैबो सावगारिया माबा मोनसे थि बिन्दोआव दानस'लायगोन क्रस इच आदार एट ए फिक्स्ड पॉइंट आरो बे पॉइंटआ बे बिन्दोआ P होननानै लादों जोंनियाव 2 नम्बरनि थाखाय जागोन जोंनिया मा जिहेतु 2 नम्बरावबो सावगारिया गावजों गाव लिक जायो दा बेयाव गावजों गाव लिक जायोबा 1 नं समानथाइनि थाखाय जोङो AB खौ मोनबाय 2 नं समानथाइनि थाखाय जोङो CD खौ मोनबाय बिसोर माब्लाबाबो दानलाया गंसे रेलगारिनि आथिंना साइथिं होनना बुङो जेरै दोंनै साखा खबनैनि फारनैनि साखा खबनै खारनाय मालाबाबो फाग दोंसेया दोंसेजों मोनसेया मोनसेजों लोगो मोनलाया जानथायाबो खम बारा जाया बे रोखोमनि जोङो जायखौ जों लिक होनदों बे रोखोमनि जों मोनगोन लिक 3 नाम्बारा मा जागोन 3 नाम्बारा जागोन मा बे दोंसेयावनो दं मोननैबो समानथाइ जोङो जुदि सानफुंनानै X आरो Y नि जुदि मानखौ फज'नानै जोङो बो सावगारि बिलाइयाव फज'योब्ला मा जागोन दोंसेया दोंसेनि सायाव अर्थात A1 X plus B1 Y plus C1 समानथाइनिफ्राय मोननाय बो सावगारिजों AB होननानै हमनानै लायोब्ला आरो नैथि समानथाइ A2 X plus B2 Y plus C2 0 बिनिफ्राय मोननाय सानफुंनाय समानथाइखौ बो सावगारि जोङो CD लायोब्ला मोननैबो समानथाइनिया बेयाव दोंसेयावनो जाबसिनगोन जायखौ जों नांगोरबनायनो कनसाइडेन्ट होननानै बुङो बे रोखोमनि जागोन दा बाथ्राया जाहैबाय मा जों सावगारिखौ खिन्थाबाय माबे रादायाव जोंनि A1 X plus B1 Y plus C1 0 सेथि समानथाइ नैथि समानथाइ A2 X plus B2 Y plus C2 0 बे मोननै समानथाइनि सानफुंनायनिफ्राय मा रादायाव जोङो बेबायदि मोनथाम थासारिनि जोङो बो सावगारि मोननो हायो दा बै रादायखौ जोङो रायलायनि सेथियाव जों मोनदों मा जोंनि मोननै जरा समानथाइनिफ्राय सानफुंनानै बो सावगारिया गावजों गाव माबा मोनसे थि बिन्दोआव दानस'लायो नैबे 1 बेनि सावगारिया जाहैबाय B आरो बे दोंनै समानथाइया मा रादायाव जोंनि दोंनैबो सावगारिया गावजों गाव लिक जायो 1 नं समानथाइनिफ्राय मोननाय जोङो A1 B1 खौ बो सावगारि बिलाइयाव फज'बाय नैथि समानथाइनि A2X plus B2Y plus C2 0 निफ्राय मोननाय बो सावगारिखौ जोङो CD खौ लाबाय बे मोननै समानथाइनिफ्राय जों नुबाय बो सावगारि बिलाइयाव फज'नायाव दोंनैबो बो सावगारिया दोंसेया गुबुन दोंसेनिफ्राय खाथियाव थाङाखै बा जानाखै अर्थात समान जानथायाव बे मोननै समानथाइनि दोंनै बो सावगारिया बेबायदि महर मोनदों जायखौ जोङो लिक होननानै बुङो गावजों गाव लिक मोननै समानथाइनि AB आरो CD दोंनै हांखोआ गावजों गाव लिक पेरेलेल इच आदार बेबायदिनो 3 नम्बराव जोङो मोननै समानथाइनिफ्राय मोननाय बो सावगारिया बे मोननैया जायालासेनो दानस'लायाबो लिकबो जाया मा जानो हागौ अब्ला बे मोननै समानथाइनिफ्राय मोननाय बो सावगारिया दोंनैबो एखे मोनसे गोथों बिन्दोआवनो थानो हागौ नांगोरबनो हागौ कनसाइडेन्ट जानो हागौ जायनिखि जोङो A1 X plus B1 Y plus C1 0 निफ्राय मोननाय समानथाइखौ जोंनि बो सावगारियाव जोङो AB जों फोरमायबाय दा जों नैथि समानथाइ A2X plus B2Y plus C2 0 बे समानथाइखौ जों सानफुंनानै जोङो बो सावगारि फज'नायावबो सिगांनि AB हांखो खोन्दोआवनो सेम टु सेम नांगोरोबो जायखौ जों CD जों फोरमायनाय जादों बेनिखायनो मोननैबो समानथाइनिफ्राय मोननाय जायनाखि बो सावगारि बे बो सावगारिया दोंसे गोथों हांखोआवनो नांगोरोबो एबा जाबसिनलायो कनसाइडेन्ट जायो दा बे मोनथाम रादायानो जानो हागौ रादायफोर
1 আচ্ছা हांखो दोंनैया अर्थात बे सावगारि दोंनैया दानस'लायगोन मा रादायाव दानस'गोन जेब्ला A1 by A2 is not is equal to B1 by B2 जायो बे रादायाव दानस'लायगोन 2 नं हांखो दोंनैया लिक जागोन मा रादायाव लिक जागोन जेब्ला A1 by A2 is equal to B1 by B2 is not is equal to C1 by C2 जायो थामथियाव नांजाबलायगोन हांखो दोंनैया नांजाबलायगोन एबा जाबसिनलायगोन मा रादायाव जेब्ला मा जायो A1 by A2 is equal to B1 by B2 is equal to C1 by C2 जायो अनजालु फरायसाफोर नायदो जों जायखौ रायलायबाय थादों जे मोननै सोलायस्लु थानाय हांखोआरि समानथाय जरानि जेनाखि अबस्था रादायफोर बे रादायाव जोङो समानथाय मोननैनिफ्राय मोननाय सावगारि हांखोनैया हांखो दोंनैया मोनसे थि बिन्दोआव दानस'लायगोन मा रादायाव दानस'लायगोन जेब्ला सावगारि हांखो दोंनैया दानस'लायगोन माब्ला जेब्ला A1 by A2 नि माना B1 by B2 नि मानजों समान जाया अर्थात A1 by A2 is not is equal to B1 by B2 बे रादायाव in this condition अब्ला बे मा जायो सावगारि दोंनैया गावजों गाव थि मोनसे बिन्दोआव दानस'लायगोन क्रस इच आदार एट ए फिक्स पॉइंट थिग बेबायदिनो हांखो दोंनैया सावगारिनि हांखो दोंनैया लिक जागोन मा रादायाव जेब्ला A1 by A2 नि माना B1 by B2 नि मानजों समान जायो नाथाय बे मोननैनि माननि समान जाया C1 by C2 नि माना अब्ला अर्थात A1 by A2 is equal to B1 by B2 and it is not is equal to C1 by C2 नाथाय बे C1 by C2 नि मानजों समान जायाब्ला बेखौ अब्ला जों मा मोननो हागौ जोंनि सावगारि हांखो दोंनैया गावजों गाव लिक जागोन पेरेलेल इच आदार बे जागोन आरो थिग बेबायदिनो जोङो जरा समानथाय मोननैनिफ्राय जेनाखि मान बे माना नांजाबलायनाय जागोन मा रादायाव जेब्ला A1 by A2 नि माना B1 by B2 नि मानजों समान जायो आरो बियो C1 by C2 नि मानजोंबो समान जायो अब्ला बेबायदि रादायाव जोङो जरा समानथाय मोननैनिफ्राय मोननाय सावगारि हांखो दोंनैया नांजाबलायगोन एबा जाबसिनलायगोन कनसाइडेन्ट जागोन जों बेनिखायनो अनजालु फरायसाफोर बे मोनथाम रादायखौ जोङो एकदम गोसोआव रोखा जानानै थानो नांगोन माबायदि रोखा जानांगोन जे जरा समानथाय मोननैनिफ्राय मोननाय सावगारि हांखो दोंनैया गावजों गाव मोनसे थि बिन्दोआव दानस'लायगोन माब्ला मा रादायाव जेब्ला A1 by A2 नि माना जेसेबां जायो बियो B1 by B2 नि मानजों समान जायाब्ला A1 by A2 is not is equal to B1 by B2 बे माननि जायोबा मोननै जेनाखि कन्डिशन
बेयाव जुदि समान जायाबा बेयाव जों मा मोनगोन बे जरा समानथाइनिफ्राय मोननाय बोसावगारि हांखो दोंनैया गावजों गाव मोनसे थि बिन्दोआव दानस'लायगोन। थिग बेबायदिनो जा गोसोआव थानांसिगोन मा जायो लिक जायो माब्ला समानथाइ मोननैनिफ्राय मोननाय बोसावगारि दोंनैया लिक जायो माब्ला जेब्ला A1/A2 नि माना जेसेबां जायो B1/B2 नि मानाबो बेसेबांनो जायो नाथाय बिसोर मोननैनि माना जेरै समान नाथाय C1/C2 नि माना बेजों समान जाया अर्थात B1/B2 is not equal to C1/C2 बे रादायाव बे कन्डिशनाव बे जोंनि बोसावगारि दोंनैया मोननै समानथाइनिफ्राय मोननाय दोंनै बोसावगारिया गावजों गाव लिक जागोन। जुदि बे जायाब्ला आरो मा जानो हागौ जाबसिननाय जागोन जरा समानथाइनिफ्राय मोननाय बोसावगारि दोंनैया जाबसिनलायगोन माब्ला जेब्ला बिसोर A1/A2 B1/B2 C1/C2 अर्थात B1/B2 नि जि मान आरो बियो समान सोरजों B1/B2 नि मानजों समान आरो B1/B2 नि माना जेसेबां थिग बेबायदिनो C1/C2 नि रुजुनाय मानाबो बिसोरजों समान जायो अब्ला बे रादायाव जोंनि मोननाय जरा समानथाइनिफ्राय मोननाय जेनाखि बोसावगारि ग्राफिकेल रिप्रेजेन्टेसन बियो मा जागोन गावजों गाव जाबसिनलायगोन एबा नांगोरोबलायगोन बेखौ जोङो बेबायदि मोनथाम रादायाव मोननो हायो। अनजालु फरायसाफोर गतिके जोङो बेखिनि रादायखौ जोङो रोखा जानानै लानांगोन मा रादाय बे 1 नाम्बार 2 नाम्बार 3 नाम्बार 1 नाम्बारा जाहैबाय हांखो दोंनैया दानस'लायगोन मा रादायाव जों बेखौ गोसोआव लानांसिगोन आरो समानथाइ मोननैनिफ्राय मोननै बोसावगारि हांखो दोंनैया लिक जागोन मा रादायाव नैबे रादायाव बे रादायाव गतिके जरा समानथाइनिफ्राय मोननाय जेनाखि बोसावगारि हांखो दोंनै बियो जाबसिनलायगोन मा रादायाव नैबे रादायाव। गतिके अनजालु फरायसाफोर जों दा बेबायदियै सानफुंनो हायो बेबायदि रायलायनो हायो आरो जोङो बेफोरखौ रोखा जानो नांगोन दा जेरैहाय जों मोनसे नायनो आनजाद मोनसे नायनो जोंना बेयाव बेफोर रादायखौ सुफुंनाया जाहैबाय सोलिग्रानि जेनाखि थाफादेरफोर क'एफिशिएन्ट अफ भेरिएबल्स बेफोरनि महरखौ लानानैनो जोङो जोंनि बेफोर रादायखौ दिहुननो हायो। जेरै जोंनियाव बेयाव नायदो मोनसे समानथाइ बिदिन्थि मा twice x plus thrice y plus 9 is equal to 0 आरो मोनसे समानथाया 4x plus 6y minus 18 is equal to 0 बेखौ जोङो 1 बेखौ जोङो 2 नं समानथाइ लाबाय बा बेनिखायनो समानथाइ जरानि रुजुथाया जागोन मा जिहेतु A1 आ मा दं 2 A2 आ मा दं 4 B1 आ मा दं 3 plus 3 B2 आ मा दं plus 6 आरो C1 आ मा दं plus 9 दं आरो C2 आ मा दं minus 18 दं बिदिब्ला A1/A2 2/4 means 2 बाहागोनिसे हाफ आरो B1/B2 3/6 means 1/2 आरो
C1 by C2 मा जानानै दं C1 आ जाबाय 9 C2 आ जाबाय -18 बा माइनास हाफ नै बाहागोनि से बेयाव प्लास ना माइनास मोनो बे माइनाससो माइनास बा बेबो माइनास होमबा +1 नुबाय जों बिदिब्ला therefore A1 by A2 is equal to B1 by B2 is equal to C1 by C2 होमबा बे रादायाव जों मा मोननो हागौ गतिके जोंनो नायफोरनो होनाय जेनाखि रादाय बे रादायनिफ्राय मोनबाय बेनिखायनो होनाय जरा समानथायनि बोसावगारिया मा जागोन समानथायफोराव जायगा नांगौलाय खोमोरबाय मा जागोन जों नुहुरबाय बोसावगारिया गावजों गाव नांगोरोब जागोन मानोना गासिबो समानथायनि जेनाखि रादाय गासिबो समान A1 by A2 बेनि मानखौबो जों मोनबाय हाफ 2/1 B1 by B2 बेनि मानखौबो जोङो 3/6 मीन्स 2/1 1/2 आरो C1 by C2 -9 by -18 माइनास बिदिनो 2/1 1/2 हाफ होमबा गासिबो समान therefore A1 by A2 is equal to B1 by B2 is equal to C1 by C2 गासिबो रुजुथायफोरनि मानफ्रानो समान जायोब्ला मा जायो जोङो होनाय जरा समानथायनि बोसावगारि मोननाया गावजों गाव नांगोरोब जागोन कनसाइडेन्ट जागोन अनजालु फरायसाफोर गतिके जों आरो दानि बे समावहाय जों आरो बेनिख्रुइ बांसिन जों रायलायनो सानासै दिनैनि दहाय आं जाय खोथाखौ बुंदों मा दिनै 5 जुन बुहुमनां आबहावा सान बे सानखौ लाखिनानै जों गुबुन जोंनि फरायसालियावबो बेबायदि हाबाफारि दं बिफां गायनाय जों मावफुंगोन आं ओंखायनो अनजालु फरायसाफोर नोंसोरखौबो दिनैनि साननि गेजेराव फांसे हायो फांनै हायो न'आव गावनि न'आवनो बिबार बा फिथाइ थायग्रा बिफां गायगोन बेखौ आसा फारिबाय लोगोसे जोंनि थाखो जेनाखि सानखान्थि बिजाब बे सानखान्थि बिजाबनि खोन्दो 3नि बेबायदि गिबिथार गोनां मिथिनो गोनां बेसिक जेनाखि नलेज मोनथारनांगौ गुदि जेनाखि गियान रादायफोर बेखौ जों गोसोआव लानांगोन बेबायदि लानानै जों सोंथि बायदि एक्सारसाइसआव आवगायलांनांगोन बेबायदि खालामोब्ला सानफ्रोमबो जों जोंनि टेबोलाव सम बायदियै फुं बेलिफां सानजौ जों जुदि गोसो गुदुं जानानै सोलोंनो जों लायोब्ला जोङो इयुन जिउआव जोंहा नोंसोरनि थाखाय गाहाम जागोन जों बेखौनो आसा फारियो अनजालु फरायसाफोर बेनिखायनो आङो जोबनायाव नोंसोर बयनिसिमबो गाहाम हामलायथि हरबावनानै दिनै सानखान्थि आयदा सोलोंनायखौ बेयावनो फोजोबबाय होननानै आं फोसावबाय गोजोन्थों।